नाग्रिजुलि दखरा एबसुनि खुंगा नैजिथि बोसोरसालिया जथुमाया जोबलांबाय। तामुलपुर जिल्लानि आवथायाव गोग्लैनाय नाग्रिजुलि दखरा एबसुनि खुंगा नैजिथि बोसोरारि जथुमाया 26 आरो 27 डिसेम्बर साननैनि हाबाफारिजों गाजा गोमजायै खुंफुंनाय जाबाय। हाबाफारि बादियै गेवलां मेलनि हाबाफारिखौ तामुलपुर बियाबनि एमएलए जलेन दैमारिया बेखेवनानै होनायजों लोगोसे बेसेन गोसा बिबुंथि लाखियो। बेजों लोगोसेनो गेवलां मेलनि गाहाय आलासि महरै एबसुनि गाहाय नेहाथारि खनिन्द्र बसुमतारिया बाहागो लानानै बुंथियोदि आथिखालाव एबसुआ बिटिआर गोरोबथानि रादायफोरखौ थाबैनो मावफुंजोबनांगौनि थाखाय भारत सरकार आरो आसाम सरकारखौ गोख्रों नारसिनदों आरो सावरायनाया सोलिबाय थादों। फैबाय थानाय भारतनि एसेम्ब्लियाव 124 आयेनखौ लाबोनानै बिटिआरखौ मोनसे आयेननि मर्यादा होनाय, कार्बि आंलंआव गोबाव सम रायजो जानाय बर'फोरखौ एसटी हिल्स मर्यादा होनाय, बिटिआरआव आयेन बादियै मोन 60था बियाब दाफुंनाय बायदि खामानिफोरखौ मावफुंनो गोख्रों नारसिनदों आरो सावरायदों होननानै बुंथियो। जोंनि राव थुनलाइ आरो सोलोंथाइया जौगानांगौनि थाखाय बर' बिजोङाव फोरोंगिरि थिसनथाइ होनांगौनि थाखाय एबसुआ माब्लाबाबो जिरायनानै थाया, बेनि थाखाय गोख्रों खामानि मावगोन। बिटिआर गोरोबथानि रादाय बादियै बर' बिजोंनि थालांनाय गंफ्रोमबो फरायसालिफोरखौ सरकारि खालामगोरनांगौनि थाखाय आसाम सरकारनि फारसे गोख्रों नारसिनदों होननानै मिरु एबसुनि गाहाय नेहाथारि खनिन्द्र बसुमतारिया फोरमायथियो। आं बेखौनो बुंनो फोरमायदों जे बर'हा बड'फा उपेन्द्र ब्रह्मनि जेनाखि सिमां बर' हारिखौ गेरेमसा खालामनांगौ, बे गेरेमसा खालामनायनि थाखाय दिनै साफ्रोमबो बर' रायजो राजाफोरा जाय जेरावखि थाया मानो जोङो खामानि मावनांगौ आरो बेफोर खामानिफोरा सोलोंथाइनि, रांखान्थिनि बा गेलेनाय बिथिं बा समाज बिथिं बा रांखान्थि बिथिं बा हारिमु बिथिं जानो हायो आरो बे जोंनि हा हु बा जोंनि राव थुनलाइ बेफोर जानो हायो। दा बेफोरखौ जोङो मोनफ्रोमबो बिथिङाव थानाय जे जोंनि गोरों गोराफोर आरो बर'नि सुबुंफोर जोङो बेखौ सांग्राङै जों जुदि दायथ' लालायलायनानै जों जुदि खामानि मावलाङोब्ला मोनसे समाव जोङो बर' हारिया गेरेमसा हारि जानो हागोन, जोङो बेखौ फोथायो। आरो बे बाथ्राखौनो दिनै बेवहाय नाग्रिजुलिनि जेनाखि गेवलां मेल बाहागो लानानै जोंनि रायजो राजा फरायसा बिथांमोनखौ खावलायदों जे जोंनि फरायसाफोरा मोजाङै लेखा फरायनायनि गेजेरजों गावखौ रिसर्स हिसाबै दानायजों लोगोसे न'खरनिबो जेन रिसर्स जायो आरो हारिनिबो जेन रिसर्स जायो आरो बेबायदिनो जोङो फैबाय थानाय समाव बर' हारिखौ जोङो गेरेमसा हारि मोनफुंहैनो हागोन, जोङो बेखौ मिजिंथिदों। लोगोसेयै जे जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादा बर' हारिनि रैखाथि थामोनथाय आरो जौगाथायनि जेनाखि हाबा मावनायजों लोगोसे जे जोंनिनो गेरेमसा हारि जाफुंनांगौनि थाखाय जे जोंनि जेनाखि बिटिआर गोरोबथा जालांबाय, बे बिटिआर गोरोबथानि दफाफोरखौ मावफुंनांगौनि थाखाय दिनै जे भारत सरकार, आसाम सरकार बा बिटिसि सरकार बिथांमोनजों सावरायबाय थानाय बा नारसिनबाय थानायनि गेजेरजों जिखिनि दफाफोरा मावफुंजाबाय, बे दफाफोर मावफुंजानायखिनिखौ रायजो राजाफोरनो गुवार आरो गेबेङै फोरमायनाय जादों। आरो जिखिनि मावफुंजाबावनो गोनां दङ बेफोरखौ मावफुंनांगौनि थाखाय दिनै दुलाराय फरायसा आफादा भारत सरकारखौ नारसिननाय बा खावलायनायनि गेजेरजों फैबाय थानाय जेनाखि पार्लामेन्ट सेसन बा बाजेट बेनि गेजेरजों 125 आमेन्डमेन्टखौ लाबोनानै जेरै बिटिआरखौ मोनसे आयेननि मर्यादा होनाय आरो कार्बि आंलंनि बर'फोरखौ हाजोआरि एसटि खालामनाय आरो बेखौ सिट आप टु 60 नाम्बार्स कनस्टिटिउन्सि बानायनाय आरो माखासे डिपार्टमेन्ट दङ बेखौ इनक्लुड खालामनायनि गेजेरजों आयेनारि खालामनाय, बे बाथ्राफोरखौ जोङो दिनै रायजो राजाफोरजों जोङो फोरमायदों। लोगोसे जे जोंनि जोबथेसालियाव थानांनाय माखासे बारग' एनडिएफबि दैदेनगिरि बिथांमोनखौ गहोनांगौनि थाखाय जोङो आयेनारि भाबै मा राहा लाबाय थानाय जादों आरो राजखान्थियारि बिथिङै भारत सरकारनिफ्राय बा सिबिआइनिफ्राय बा एनआइएनिफ्राय बा प्रेसिडेन्ट अफ इन्डियानिफ्राय सुप्रिम कर्टसिम मोनसे खावलायनाय बा मोनसे रेकमेन्डेसन हरनायनि गेजेरजों बा नट हरनायनि गेजेरजों रन्जन दैमारिनि जिखिनि केस बेखौ जोङो बोरै एसे रेजें खालामनानै बिथांखौ बोरै थाबै गहोनो हायो, बे बाथ्राफोरखौ जोङो दिनै नारसिनबाय थानाय जादों। लोगोसेयै आसामाव थानाय सेन्ट्रेल जेलनि गासै 60 जनसो जेनाखि बारग' एनडिएफबि बिथांमोनखौ जों थाबैनो गहोयो, बे बाथ्राफोरखौबो जोङो नारसिनबाय थादों। बेफोर बाथ्राफोरखौ जोङो रायजो राजाफोरनो खिन्थादों। आरो जिखिनि भेन्सार स्कुल कलेज प्रभिन्सियेलाइजेसन जानांगौ, दासिमाव 10 भेन्सार कलेजआ प्रभिन्सियेलाइज जाबाय, आद्रा थाबावनाय
फोरखौ जेरै गभर्नमेन्टआ थांखि लादों बेखौ जों थाबैनो मावफुङो बे बाथ्राफोरखौ जोङो सरकारजों सावरायबाय थानाय आरो नारसिनबाय थानायखौ रायजो राजाफोरनो जों फोरमायनाय जादों एसेखिनि गोजोन्थों दुलाराय बर' फरायसा आफादनि जेनाखि मिशन माने मिशन क्वालिटि एजुकेशन आरो बिनि उनाव जोङो मिशन स्किल एन्ड क्वालिटि एजुकेशन आरो दा जों दुलाराय बर' फरायसा आफादा मिशन क्वालिटि मुभमेन्ट मिशन क्वालिटि एजुकेशन मुभमेन्ट बेखौ जोङो दिनै लानानै फैदों बेनि गेजेरजों 2006निफ्राय जेरैबायदि खामानि मावदों जे जोंनि फार्स्ट डिभिजन बर' मिडियामनि पास जानायनि जेनाखि अनजिमा 2006आव 66ल'मोन देग्लाय 4000सिम खाथियाव फैबाय जोंनि जिखिनि डेभेलपमेन्ट बा जोंनि जिखिनि नाजानाय बेनि आउटकाम बा बिनि रिजाल्टआ पजिटिभ आरो बिनि ग्राफआ मोजां मोनसे माने दावखोबाय थादों नाथाय बिनि गेजेरावनो जोङो मोगा मोगि जानांनाय माखासे जेंनाफोर जेरै थोजासे फोरोंगिरि गैया बा जोंनि थाखानाय बर' मिडियामनि फरायसालिफोरा थोजासे फोरोंगिरिनि थाखाय स्टुडेन्टस खमायलांनाय बा स्कुल माने मार्च खालामनानै बुथारनाय बा बेखौ शाटडाउन खालामनाय बे थासारिफोरा जोङो मोगा मोगि जानांदों बेफोर जेंसि बियो जोंनि मोनसे चेलेन्जेस बेफोर जेंना जेंसिखौ जों अभारकाम खालामजोबनायनि गेजेरजों जे जोंनि बर' मिडियामनि जेनाखि फरायसालिफोर जों फोथांथारनांगोन आरो जोंनि राव आरो थांनानै थानांगौनि थाखाय जोंनि थुनलाइया थांनानै थानांगौनि थाखाय जोंनि बिजों जोङो बेखौ थांनानै थाहोथारनांगोन बेनि थाखाय जोङो माब्लाबाबो जों कमप्रमाइस खालामनो हाया आरो बेखायनो जोङो आसाम सरकारखौ जों बुंबाय थादों जे माने जे जोंनि माने प्रभिन्सियेलाइज जायै जायनाखि प्रभिन्सियेलाइज स्कुलफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामथारनांगौ बेखौ जोङो जेरैखि जाया जोङो नाजाबाय थागोन आरो दिनैबो जोंनि बिटिसि गभर्नमेन्टनि डाइरेक्टर अफ एजुकेशन मानगोनां डाइरेक्टर बिथांनि इनिसियेटिभआव बिटिसिआव मोनसे मिटिं जादों जे मोनसे कमिटिनि फार्स्ट मिटिं बियो जे प्रभिन्सियेलाइज माने खालामनांगौनि जिखिनि मोनसे दफा दङ बेखौ माने मावफुंनायनि गेजेरजों थाबावनाय माखासे भेन्सार स्कुल कलेजखौ सरकारिकरन बोरै खालामनो हायो दिनैबो मोनसे मिटिं जालांबाय बेखिनि गोजोन्थों